दा एमएलए रबिराम सारा रायजो राजाफोरखौ बरायखांनायनि उनाव जयनिं लाखांनायनि उनाव दा बिथांमोनहा रायजो राजाफोरनि सिगाङाव मा फोरमायदों दा बे भिडिअखौबो नोंथांमोननो देखायलांनाय जाबाय। दा नोंथांमोनहा बे भिडिअखौबो नायलांबानो जाबाय। बेबायदि गभर्नमेन्टआ मा मावनो हागोन? बर' जाथिनि मा मावनो हागोन? बे गभर्नमेन्टआ माबा मावनो हागोन नामा? बर' जाथिया बिसोरनिफ्राय माबा मोनसे मोजां मोनबावगोन, मोजां जाबावगोन होननानै सानजाबावो नामा? दा मालायजों खोमा खेबनानै बोथिंजानाय, जनो होबा ज' सिखारनो होबा सिखारनांनाय, खोमा खेबनानै बिदि खालामजानाय अबस्था नंगौना नङा? गराय दाब्रायनाय बायदि दाब्रायजागासिनो दं बिसोर दा गाखोनानै। गावसोर सोरखौबा दाब्रायनांगौमोन, गावसोर दाब्रायजाबाय। आरो बे मानसिफ्रा जोंनि जाथिनि नेता जानो हायो नामा? जोंनि हारिनि सरकार सालायग्रा नेता जानो हायो नामा? आरो बेबायदि नेताफोरजों जोंनि जाथिया दिनैहाय सालायजानांगौ जायोबा बेसेबां लासिंसिं बाथ्रा बियो। आरो बिसोरखि जोंनि बे नोंथांमोननि गामिनि स्कुल बानाय हागोन? हाया। लामाबो बानाय हाया, जाम्फैबो जावनो हाया बिसोरो। बे स्कुल बानायनायाथ' दोनबाव, जेबो हाया बिसोरो। थाखा हरजाया, थाखा हरजाबा बोरै मावनो नोंलाय? 1500 कोटि थाखानो एकर्डआव बिस्रा हरखानाय दंमोन जाहैदों। 1500 फैसाबो हरजायाखै दाबो। 1500 कोटि एकर्डनि गेजेरजों हरनायनि खोथामोन। भारत गभर्नमेन्टआ एकर्डआव लिरनाय दं। दासिमहालागै 4 बोसोर जोबनोसै 15 फैसाबो हरजायाखै। माब्ला हरजाबावगोन जाखो दाना? बे देनां जोंनि बिटिसि माने बिपिएफनि सरकारनि दिनाव जों लाबोनानै मावफैयाबा बे गैलायासै आरो। गैला बियो। खारन टाइम गैला बिस्रा। बोसोरसेल'खासै सरकारा। बिसिबां जायफोरा बाबर बोसोरसेल'सै, 1 बोसोरल'सै। 1 बोसोरालाय मा एकदम माने माबायाव मा होनो हरसे उन्दुनानै अखानायै सिरि मोननानै सोरांनाय बायदि ल'खा। बारा गोबाव बोसोरसेया माला थाङो फात्ताखौ मोनखा नोङो। आरो खामानि मावनायनि सम गैला, दा टाइम गैला। होमबा जोङो बेबायदि सरकारजों थाफानानै जेबो लाब जानाय नङा। जेबो आसा खालामजाला दा। बे 1 बोसोराव जेबो मावनो हाला बिसोरो। इलेक्सन देग्लायबो इलेक्सन। ओमफ्राय इलेक्सन जोबनाय लोगो लोगो दैबाना बोथोर फैबाय, खामानि गैला। स्किम हमनाय खामानि मावनायनि खोथा गैला। बन्द'सै अक्ट'बरसिम। ओमफ्राय बेनि उनाव बिटिसि इलेक्सन खालमासि दाबायदियाव 2025 नि एप्रिल मासाव बिटिसि इलेक्सन फैगोन। बे बोसोरनैया इलेक्सनावनो साफा जोबखायो, खामानि मावनो मोनस्लाबा। 3 बोसोरल' जों एसे दलरै मावनो मोनो बिटिसिआव। दा बे समाव बिसोर मावनानै लानो हायाखिसैबा आद्रा थानाय बोसोरसेल'खि मावनो हागोन? हाया जिबनावबो। बेखायनो सोरबाफ्रा जुदि माबाफोर सानदोंबा जे माने गभर्नमेन्टजों थाफानानै माबा माबि लानसां सुबिदा लानसां ओरै माने माबाफोर मोनो खोमा होननानै सोरबा जुदि सिन्था खालामनानै दङबा गोसोआव, बेखौ हयले एखे खुनु प्रकारि आपनालोके मामा होनो नोंथांमोनहा गोसोआव जिबनावबो दालाखा। जिबनावबो गोसोआव बेखौ माने दाला आरोखि। बेसा सम गैला। दा बे गभर्नमेन्टआ थांग्रोथोंसै, होमबा जों स्कुलखौ नायसै। नङा होमबा? जोंनि गभर्नमेन्ट फैयाबाथ' जों जेबो खालामनो हाला। बाखि लामा सामानि खोथाया कसुगाव जोंहा इएम दंमोन। इएम माने आसामाव जेरै मन्त्रि होनो, जोंनावबो बेखौनो मन्त्रि आरोखि। बिटिसिनि मन्त्रि दं दा। बिराद मोजां माने भाग्यबान समस्ति आरो। क'क्राझार जिल्लायाव सासेल'मोन, उकिल बाबुल'मोन। दा बे उकिल बाबुआनो बे समस्तिनि मालिक। इएम डाइरेक्ट मोनबाय। दा इएम मोनबाय, वाटार रिसोर्सेस बिभागनि मोनबाय। दैबाना होबथाग्रा, हा खुरखाग्रा, हा खुरखानायखौ होबथाग्रा मन्त्रि। आं खोनाबाय सुदेमपुरियाव हा खुरखागासिनो दं। नंगौना नङा? सुदेमपुरिनि गामिनि हाखौ बै माबा मालभग दैया खुरखागासिनो दं होननायखौ आं खोनाहैबाय थायो। उकिल थानानै दैया मानो खुरखाबाय थानो मोननांगौ जाखो? दैबाना होबथाग्रानिनो मन्त्रि बियो। दैबानाजों हा खुरखानायखौ होबथाग्रानिनो मन्त्रि बियो। आंनि मथेबाथ' आं उकिल जायोमोनथाय, आं उकिल जायोमोनबा कसुगाव समस्तिनि दैमा दैसाखौ मोनसेबो दोनखालामोन आं। सानजानिबो सोनाबनिबो गासैबो हाब्रांखौ खुरखानो हायि बायदि फुरा बल्डार होनानै साफा मावनानै लागौमोन आं। दस्रायाव जेखि जादोला। बेखौबो रोङाखिसै बियो। मा जागोन बियो? उकिल मोसाहारि थानानै इएम मन्त्रि थालायनानै बेबो दैबाना होबथाग्रा हा खुरखानायखौ होबथानो थाखायनो डिपार्टमेन्ट बियो। बेबायदि डिपार्टमेन्टनि इएम थासेयावखि जोंनि बे जायगानि आइ आफा रायजो राजाफोरनि गामि खुरखानाया थाबावनांगौ नामा? बावथ' उकिल मोसाहारिनिबो सेला बेलाफोर दंना? गैयासे? बिराद मस्तान एकदम देला सेंग्राफोर दंसोगारो। मेडियायाव गसंलायनानै बाथ्रा बुंलायग्रा। बेबायदि गोरोंफोर दंथारो। एकदम माने स्टाइलाव थालायनानै बाथ्रा बुंलायग्राफोर। नङा होमबा?
बिसोरबायदि थालायलायनानै माथो मावना थाखो बाहायलाय माथो गराय गांसो हालाबाय थाखो हा उकिल मोसाहारिनिफ्राय लाबोनानै मावदोना बैलाय बिलाय बे मालभगनिफ्राय बराबर गामि सुदेमपुराव दंथारो लिडार सेरेब दंना गैया बे लिडार सेरेबाथ' उकिलखौ मखथायनो हानांसिगौ नों आंनो जुदि आंनि गामि होबथानायनि स्किम हराबा सुदेमपुरनि रायजो राजाखौ आं बोरै आखायाव लानो बेखौ होननांगौना होननाङा लिडार सेरेबफ्रा बाथा देवानि ना मा होनो बर'आव हा गोदो बिदि होनोमोन पिटिसिनि आमोलाव बाथा देवानि दा बेफोरबायदि लिडारफ्रा दा उकिल मोसाहारिनिफ्राय स्किम लाबोनानै सुदेमपुरिनि हा खुरखानायखौ होबथानांगौमोन आरो माथो मावखो बिदिबा लिडार गिदिराबो मावाखिसै लिडार सेरेबाबो मावाखिसै लिडार सेरेब थानाय गामिनि स्कुलनि अबस्थायाबो बायहं जिहं जोब्बाय बायलांबाय लामा फ्राद थिग जायाखिसै गावनो गारि सालायो थांलाय फैलाय बेजोंनो एकदम हाद्रि खुफुंलायनाय नङा होमबा रायजोफ्रा सामफ्रामबो नुगासिनो दं हा लामायाथ' फाखा जानांसिगौमोन मानो जादिया गुडउइलनि बिराद स्किम ओंखारलाबायदोंमोन दाख्लै ज्राव ज्रावनो बेफोरावथ' मोनसे होनानै लामोन बिसि मोजां जागौमोन रायजोफ्रा जाबाय दे जोंहा लिडार सेरेब थाबाय मोजां जाबाय जों बेजों ज' थानोसैबो होनगौमोन खोमा रायजोफ्रा दैबाना होबथानायनि बेबस्था खालामबा रायजोफ्रा बेसेबां सान्थि मोनगौमोन रायजोफ्राथ' बेखौनो जोंहा बेजों थानांगौ जोंना गामिया मोजां जाबाय डेभेलप जाबाय होननानै साननानैबो लागौमोन उकिलखौनो गुरुबो मानिगौमोन जायाखिसै नङा होमबा कारेन्टफ्रा हनै एकदम माने लिलि लाला माबा बोथिंलाबायनायसो नोंथांमोना थारफ्रा थिगानो नङा हनै गिथाव बाथावथार मानो जानो मोनखो इएम दं मन्थ्रि दं लिडार दं इएमनि एकदम आखान्थि दंथारो बेफोर जायगानि अबस्थाया मानो बिदि जाखो बे जायगायावथ' बिदि जाथारनाङामोन बिराद जौगाखांनांसिगौमोन मोजां जानांगौमोन बेफोर जायगाया दा जायाखिसै माने नोङो जेराव आसल लिडारानो मावनो हायाबा लिडार सेरेबाबालाय माथो मावनो हानो बे बाथा देवानिया मालाय माथो खालामनो हानो उकिलानो जुदि मावनो हानाय क्षमतानो गैया आरो उकिलनि देरसिन प्रमद बर'आनो जुदि मावनो हानाय आसाम गभर्नमेन्टनिफ्राय थाखा लाबोनो हानाय अबस्थायानो क्षमतानो गैयाबा उकिलबो मावनो हाया बाव उकिलनि बाथा देवानियाबो हाया बाहाय सुदेमपुरनि रायजो राजाफ्रा जेबो आसा खालामनानै गैया बे लिडार सेरेबजों थाफानानै लाब जागोन नामा जानाय नङा ना एफाराबो आसा न'खर साख्रि होनो नागिरदोंमोन ना बिसोर बावबायसो नामा रायजोफ्रा बावाखै न'खर साख्रि साबसिननि गथ' फिसाफ्रा मोनखोबा मोनजोब्बायसे दा बिब' बिनानावफोर नोंथांमोनहा खिन्था नोंथांमोननि फिसाफोर फंबायफोर बिनानावफोर न'खर साख्रि मोनबाय नङा होमबा बिराद मोजां जाबाय मोनबायबा दा साबसिन मोनखो आंनि हिसाबावथ' आं माथो मोननाय खोनायाखै आङो रेकर्डखौ नायदों सुदेमपुरियावथ' सासेबो साख्रि मोनाखै माथो मोनदोंसे न'खर मोननायाथ' बार होबाव न'खर मोननाया बार होबाव सासेबो गैया गामियाव खन' मथ'लेव थारै नांनाय बायदि सासे जाफ्लांबाबो मोजां जागौमोन नङा होमबा बेबोथ' गैया ना दङ नामा गैया होमबा बोरै जालायखो दा बे एनजिअ'आथ' गोदो बे जोंहा माने खाम्फा बरगयारि बिथांनि आमोलावनो दाना होखानायमोन बावहाय बिसोर आरो सोरखौबा माने माबालाबादों बे बुख्रुब खालामनो थोनलाबायनो मानसि लाना थांदों बिसोर दा न'खर साख्रि होनायाबो गैयाबा मानो जबान होआमोन बेखौ गिथाव बाथाव मावनो हाथारै जाथारै खोथाखौ मा बुंलाबायनांगौ फाग्ला दा हिमन्त बिश्व शर्माबो हाया नरेन्द्र मदियाबो हाया बे आमेरिकान प्रेसिडेन्टआबो हाया बेखौ न'खर साख्रि होनायखौ थामसा नामा नोङो 35 लक्ष जोंहा जोंनि बिटिसिआव जनसंख्या दङ 35 लक्ष खनसे नोङो साख्रि होनांगोन हागोन बेखौ हागोनसे 35 लाख साकरि होनांगौआ मामुलि खोथा नङा एफोराबाबो बबेनिफ्राय होगोन नों बेथना बे गामिनि सानै मास्टारनो बेथन होनो थाखाय फैसानो गैया बिटिसिआव साख्रि मास्टारफोरनो माने स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनानै बिथांमोननो बेथन होनो हायैनि थाखायनो दिनै स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो हाया बिसोरो आरो बे 35 लाख मानसिनो साख्रि होनो हाया आरो बे हाथारिखौ मानो बुंनांगौ अनला खारियाव आगान थायै बाथ्रा नङा होमबा रायजोफोर बेफोर अनला खारियाव आगान थायै बाथ्रा नंगौना नङा मानसिफोरखौ गोथां गोब्राम बिदि सान्थि बाथि थगायजायो नामा राजनिथिनि नामाव रायजोफ्राथ' बावनाय नङाना बेखौ दा जों बावबायसे न'खर साख्रि होगोन होननायखौ जों बावनो हायो नामा एफा मोजां बाथ्राखौ सोर मानसिनि न'खरा साख्रि मोननायखौ बाजायो फालाय आंनि फिसाया आंनि बिदा फंबाया साख्रि मोनसिगोन बेखौनोथ' लानानै जों गुल्लुब बेसेबां मोजां फुरथि मोनदोंमोन नङा होमबा जेला बोसोरसे थांबाय बोसोरनै थांबाय बोसोरथाम थांबाय होमबासो हमदांहैनो हाबाय मा प्रमदाथ' माराथक सियाल मानसि थगायबायसो जोंखौ बियो साख्रि होनो न'खर होनो होननानै थगायनानै जोंनि भटखौ एकदम लाग'जोबनानै सरकार सालायनानै जोंनि गन्थं मोखां नायनायाव गैला बिदा
बेसे मोजां थगायखो बियो बेखौ होमबासो बुजिफैबाय रायजोफ्रा गथ'नाखैनो जागलांबाय गथ'नाया जागलांबाय जागखांनानैसो दासो बुजिनानै आफसोस जाना मा जागोन नोंलाय हा जाया जानांगौ जागजोबखाबाय गासिबो मालाय हागजोबखाबाय रायजोफ्रा दा आफसोस खालामनायनि बादै मा बिदि खोमा खेबनानै जाजाबाय थानो जाया एफोर आफाबा रायजोफोर हा इउपिपिएलनि नेताफोरजों खोमा खेबनानै जाजाबाय थानोसै नामा जाजाला आरो मा जाजालिया रावबो जाजानायाव गैया दा बेखायनोथ' दा रागा जोंजोबनानै एकदम खुद्रिनानै एकदम इउपिपिएल होनबानो मानसिफ्रा दिनैहाय मुगैबाय बे थगायग्रा लिडारफोरनिसो पार्टी खुगायावल' बिराद बिराद दङ मिशन बिसन माबा माबि बायदिसिना अमा मिशना मा जाखो अमा मिशन माबसे अमा मोनखो रायजोफ्रालाय बेसेबां अमा गन्द्रा बानायना होफैखो अमा मिशननाथ' गामि गामि न'खर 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 एकदम सासे मानसिनो खमसे खम 10टा 20टा अमा होनानै अमा गन्द्राबो लुजोबनांगोन बेसो अमा मिशन जागोन बे अमा मिशनाबो मोनसेल' मिशन आराम्भ खालामदों बेखौबो बिसोर मावनो हाया जेबो गैया जेरावबो फेलें जेरावबो फैमाल थगायनाय जेबो गैया रायजोफोरखौ बेसे मोजां थगायनो हायो बिसोर ओरैबादि सुन्दर भाबै थगायनानै जागबाय बिसोर हाखबाय दा बिराद एकदम सलासल एकदम सलासल होखायो स्लिप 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 गोदै गोदै गोथाव गोथाव रायजोफ्रा बेखौनो एकदम क'क्राझाराव मिटिं जाबा क'क्राझाराव जाया लोङा दांलाङो नङा होमबा सान्दुं अखा एखे प्रमद बर'नि लेक्सार खोनासंनांगौ होनबाथाय आरो खोथा गैलिया बिसिनायाव लोमजाना उन्दुना थानायाबो थांबावगोन बिदि नंगौना नङा रायजोफोर नंथारगौ उदै बुंबायसो रायजोफोर गोदै गोथाव लेक्सारखौ खोनासंना उदै बुंबायसो गामिनि लामा जाबायसो लेक्सारजों नोंथांमोननि बे गामिनि स्कुला जाबायसो गोदै गोथाव लेक्सार खोनासंनायजों जायोबाथ' सान हर खोनासंजाबाय थायो नङा होमबा सान हर खोनासंजाबाय थायो जायोबा लेक्सार खोनासंनानै गासिबो ओरै बैबो मोनफा मोनफा गावनो गाव अट'मेटिक जाजोबोबा खोनासंबाय था सान हर मावा दाङा जथुमलायनानै खोनासंबाय था माबा लाब जागोन नामा जेबो जाया दा रायजोफोर जोंहाथ' बे महिलाफोरखौ जे माबायदि थगायो इसोर हाबाब जोंनाबो महिलाफ्रा खम नंखाया सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होगोन होनबाथाय रावखौ मिथिखालिया फिसायजोंबो रायलायनाय गैलिया बिखुनजो बिहावजोंबो रायलायनाय गैलिया गानफ्रा जोमफ्रा होखालांगोन सिबसनलांखागोन नङा होमबा जेला माने थांनानै मोनहैबाय थाखाबो गैया फैसाबो गैया ओरै लेक्सारल' खोनासंना फैबाय न'खराव बुदर दर जाफैबासो थाल मोनसै नङा होमबा जेला न'खराव एकदम बुदर दर जाफैबाय फैसा गैया थगायजाहरबाय होमबासो थाल मोनबाय सेल्फ हेल्प ग्रुपनि लिंलांदोंमोन गैया 75,000 थाखाखैनो 75 फैसाबो गैया उल्था गारि भारानि खरससो जाबोबाय नंगौना नङा आरो दाख्लै मा होदोंनो 25,000नि आसाम गभर्नमेन्टनि सेल्फ हेल्प ग्रुपआव होदलाबायदोंमोन एसे दा बेखौबो बे नैबेहाय मा खालामबाय जोंहा इउपिपिएल सरकारा बिटिसिआव फैनाय लोगो लोगो बे 25,000 थाखानि माबा स्किमखौ बाव माने नालाय सलाय खालामनानै 2 नम्बर खालामलाजोब्बाय बिसोर मा 2 नम्बर खालामदों मिथिबाय 10 जन मानसिनोल' होनो हायो 10 जन मानसिनोल' होनो हायो बेखौनो मा खालामबाय बिसोर 200 जन 300 जन मानसि होनो हायो होननानै लिस्टआ खालामलाजोब्बाय लागाव जेसेबां सेल्फ हेल्प ग्रुप दं क'क्राझार डिस्ट्रिक्टआव सारा बिटिसिआव लिस्टआ खालामजोबलाय होननानै पार्टिनि मानसिफोरखौ लिस्टआ खालामलाजोब्बाय अथ'स' मोनसे ब्लकआव 10 जन 20 जनल' खिन्थु मोनसे डेभेलपमेन्ट ब्लकआवनो जोंहा 200टा 300टा गाहाम सेल्फ हेल्प ग्रुप दङ 10टा सेल्फ हेल्प ग्रुपनोल' हरगोन मोनसे डेभेलपमेन्ट ब्लकआव 250टा 300टा सेल्फ हेल्प ग्रुपखौ लिस्ट खालामजोबनानै बयबो मोनजोबो होननानै बिसोरनो दाना मा खालामबाय खोथा होलाजोबनानै फर्म फिलआप खालामला होजोबबाय माबाय उनाव माने ओमफ्राय चेकबो रानबाय दाना आसल चेकआथ' 10टा सेल्फ हेल्प ग्रुपनिल'सो बे 10टा सेल्फ हेल्प ग्रुप जायखौ फाइनाल खालामदों गावबागाव बे लिडारफोरनि बिसिफोर गोनां नैबेनिखौ 10टाखौ थिक खालामनानै बिसोरनो आसल चेक थाखा गोनांखौ हरबाय दाना माखासे माने 200-250 जन 250टासो सेल्फ हेल्प ग्रुपनो बिसोरखौथ' इलेक्सननि नामाव थगायनानैसो दोनथ'नांगौ नालाय थगायनानै दोनथ'नांगौ दा बेखायनो मा खालामबाय 2 नम्बरनि चेक इस्यु खालामना हरबाय बे चेकनि एकाउन्टआव बेंकआव फैसा गैया अथ'स' गभर्नमेन्टआव थाखाखौनो सौहराखै गभर्नमेन्टआ चेकआ लानानै थांबाय
अनेक जोंनि बिब' बिनानावा बेंकआव सेगा लाना थांबाय थांनानै मा नायहैबाय बेंकनि मेनेजारफ्रा केशियारफ्रा नायबाय बे सेगावथ' गभर्नमेन्टआ थाखाखौनो सोआखै गैया एकाउन्टआव थाखानो गैया बे सेगाथ' थाखा गैयै सेकसो सेगा घुरायना हरफिनबाय लाना फैफिनबाय दाना मा जाहैबाय खायसे खायसे सेल्फ हेल्प ग्रुपनि जोंनि आइजोफ्रा साला थाखा गैयै सेकखौ जोंनो हरनानै जोंखौ थगायदों बोरमा फान्था खालामदों होनना रागा जोंनानै केस होनो नागिरबाय केस होनो नागिरनायखौ खोनानानै इउपिपिएलनि लिडारफ्रा सोरनो सेगा होआमोन न' थांनानै खांलाहैलायबाय हरफिनदो सेगा देनां एमएलए माबा होनो एमपि इलेक्सन बायनानैसो थाखाया हाबसिगोन होनबा हरफिनसै होननानै बेबायदि अनेक जादों जायगा जायगा मिथिबायना बेसेबां थगायदों नायनायसै दाना जोंनि बिब' बिनानावफोरखौ सिबायफोर एकदम गांलाब गांथाब ओरै थांलाय ओरै फैलाय बिराद खस्थ' होबाय थाखा गैया फैसा गैया ओरैबायदि थगायबाय जेरै गोसो ओरै आरो दहाय जोंहा न' लुनायनि खोथा बुंदों न' लुनाया हनै बिराद मोजां लुनानै लाबाय न'आलाय जायनाव मोनदों न' बिगुमायासो लुखानांगौ दानि गभर्नमेन्टनि नियमा दस्रा मानसिया लुनो हाया न' बिगुमायासो गावसोर लुनांगौ खिन्थु मा जायो न' बिगुमाफ्राबो मालाबा मालाबा न'आ लुनो होननानै थाखा लाबोनानै न' बिगुमाफ्रा न'खौ लुवालासे बिदिनो जौ लोंनानै बेदर जानानै माबा खालामनानै बहाबा थास गेलेनानै जुवा गेलेनानै बे हौवाफोरनियावबो माखासे आखल दस दंना हा माखासे माने मुद्रा दस गोनां हौवाफोर दङ फैसा मोनबा जुवा गेलेनो लुबैग्रा जौ लोंनानै एकदम कसुगावनिफ्राय हल्लां हत्तां एखेबारे बाज्रेद बाथेर न'सिम होगदावलायनानै फैग्रा बेबायदि माखासे हुदानि मानसिफोर गैया दा न' लुनांगौ फैसाखौ बिदि थास गेलेनानै जुवा गेलेनानै माबानानै मा होनो नोङो एकदम जायै लोङै गारजोबसै न'आ लुनो हाला नालाय नै बेबायदि जाहाथे खालामा बेनि थाखाय नैबे दलिलाव सहि होनाया बेखौ खालामो न'खौ लुनानै आङो फैसाखौ बख'नानै न'खौ लुवाबा आङो माने साजा मोननो गोनां जागोन होनना लिरना होनांगौ आरोखि दा सरकारि थाखा नों न'खौ लुना लानांगोन लाबोबाय नालाय दा बेखौ चेयारमेन मेम्बारफ्रा लुनो मोना न' बिगोमानो लुनांगौ दा बेखौ मा खालामबाय बिसोरो एकदम गावसोरसो लुनो नागिरो आरो गावसोर लुनो मोनाब्ला मा खालामो न'आ लुनानै फैसाया जेला आरो सेकेन्ड किस्ति हाबनांगौ होमबा 10,000 15,000 फैसा बियो बिसोर 10,000 5,000निफ्राय आराम्भ खालामो 5,000 10,000 नै बिदि बिहैयो आरो खायसे जाम्बा दबखौथ' बारासिन 15,000सो बिबावो नै बेबायदि खालामनानै मा जाबाय फैसा होआबा आरो आपल'ड खालामनो नागिरा दाननानै होनो मानो होनना बुङो बे न'आलाय जोंनि बिपिएफनि सरकारनि दिनाव जोंनि बे बिसिडिसिनि चेयारमेन मेम्बार जिआरएस ब्लकनि फैनानै फट' खेबे लांजोबनायसो नङामोन जों फट' खेबे लांनानै दिल्लीयाव फाथायहरबाय बेसो सेंसन जानानै फैदों आरो दा गभर्नमेन्टआ बिसोर थानाय समावहाय सेंसन जाखानाय लिस्टआ सफैजोब्बाय नालाय बिसोर लुनो मोनदों आरो मा बिसोर मालाय खेथि खालामनायाव आरामसे हानानै जागासिनो दं दा जों गायबाय फुबाय एकदम मोननाय समाव हानाय समाव जों मोनाखिसै हे बिसोर माने हानानै दा गावसोरो मारा होनानै संनानै जानाय बेबायदि खाफाल जादों बिस्रा बिसो जादों दा बेलाय जों हरखाजोबनायसो गासिबो बिसोरनि आमोलाव मोननाय नङा आइफोर आफाफोर बे सेंसना जोंनि दिनाव खालामनाय जों हरखाजोबनायसो बिसोरो बेखौ माबा खालामाखै सेंसन खालामाखै जों खालामनाय सेंसनसो बियो आरो बेखायनो दा जोंनि रायजोफ्रा मोनदों बेखौनो मा खालामबावदों बिसोरो सोरबाखौ साला बिपिएफनि मानसिसोलै बिसोरनिखौ दाननांगौ होननानै माने माबा दानला दुनला खारलामलानानै बिसोरो नस्थ' खालामबावदों दा बेखौ जोङो होनबाय थादों बे गासिबो जाफिनजोबनांगौ होननानै जोङो बेखौ दा गभर्नमेन्टनाव नारसिनफिनबाय थादों जों डिसिनावबो कमप्लेन होनानै दोनबाय आरो बेखौ दा लिस्ट खालामगासिनो दं आरो जोंनि गभर्नमेन्ट जेला फैगोन जोंनि जायफोर दा बिपिएफ जानायनि थाखाय न'आ दानजाला जोबदों दाननो नाङामोन गावसोरनि बिमा बिफानि फैसाजोंथ' लुनाय नङाना बियो भारत गभर्नमेन्टनि फैसाजोंसो लुनाय बेखौलाय मा फाग्लानि हिंसा जालाबायनानै दानला दुनला खालामनांगौ पार्टियालाय दिनै दं गाबोन गैयाना नों दिनैसो इउपिपिएल खालामदों गाबोन नोङो बिपिएफआवनो फैनोबो हागौना दिनैसो बिपिएफ खालामदों जानो हागौ न' मोनग्राया गाबोन नोंनिनो इउपिपिएलनिबो जानो हागौना बे मानसिया बेखौलाय माने पार्टिनि बाथ्रा लानानै भारत गभर्नमेन्टनि मालाय सरकारनि फैनाय थाखाखौलाय मा दानला दुनला खालामबायनांगौ फालाय गावनि बिमा बिफा बिदा फंबायनि हा हु मैसो फाननानै मोननाय थाखाजों लुनो नागिरनाय न' नामा बियो एथ' हिंसा खालामो नामा गरिबनि न'खौ एथ' निस्थुर जानो नाङा इसिबां अन्थाइ बिखा जानो नाङा बेबायदि खास्रि बिस्रि मुगै सुगै खामानिखौ माबोरै मावनो हाखो बिसोरो माबोरै मावनो हादों बिसोर लासिं सिंनो हामा बिदिखौ मावनाङा सावनाङो नङा होमबा सावनाङो बे जोंनि माने न' दानजानाय बिमा बिफा बिब' बिनानावफ्रा बिखा गावनानै जेला साव होगोन गाबै बे सावा नांथारगोन गावनावथ' नांगोन बिसिनावबो नांगोन फिसानावबो नांगोन 7 जोनोमसिम नाङो जाहैदों बेफोर पापा
मिथिबाय बिदिखौ बे मेम्बार चेयारमेनफ्रा खबरदार दा खालामखा नङाबा बिसि फिसानाव गासिबो जाथि बंस'नाव नांलाजोबगोनबो फाबा एकदम फाब नाङो बिदिखौ मावथारनाङा हामा गरिबनि बे माने अधिकारखौ बिदि खालामनानै नस्थ' खालामनाङा दा बेफोर खोथा ओमफ्राय बे अरुणोदय आसनिखौबो बुङो बिसोर अरुणोदयखौ दाननो नागिरो बिसोर ओइ बिपिएफआव थांबाथाय नोंनि अरुणोदयखौ दानगोन होनना होना खबरदार जेबो गिनांगौ गैया सोरबा जुदि अरुणोदय आसनि मोननाय दङबा जेबो दागि आं दं दाननाय सुनायखौ जे बिसोर खालामदावबाय जोंनियाथ' सासेल' दानजागोन बिसिना 10 जन दानजागोन खारन जोंनिया जायफोर मोनदों बे मानसिफ्रा नंगौ मोनथारनांगौ मानसिफ्रासो मोनजोबखादों खिन्थु बिसिनिया बिसिडिसिनि चेयारमेन मेम्बार लिडारफोरनि माहाजोनफ्रानो गावसोरनो लाजोबखानाय नेम मथे मोना बिसोरो जै जोंनि सोरबा सासेखौ दानदावबाय होमबा नायदो आंबो बिसिनि सोर लिडारा गावसिनि बिसि फिसानो लाया सोर माहाजोन मोनथाव नङैयानो लाया बेनि लिस्टखौ बानायनानै डिसिआव जमा होगोन होमबा बांसिन इलिगेलाथ' बिसिनावसो जादों नङा होमबा बांसिन दानजानाया बिसिनाव जागोन ना जाया बिदिबा बेखौ दा खालामदावखा जाम्बा जागोनबो बिसोर बेखौ खालामदावबा एकदम उन्दुनानै थानाय मोसाखौ लानजाय सानाय बायदि जागोन बेयो मिथिबायना जों उन्दुनानै थानाय मोसाखौ लानजाय सानानै सिरि मोनोब्ला बे मोसा बागाया बारसिननानै हां गैया मा गैया सेस जागोन बिसोर ओंखायनो एदावनाङा बिसोरो जोंखौ दा एदावथों जोंखौ सरकाराव गैया होननानै जानला मोनला दासानथों बिसोर जों बिसिनिख्रुइ अनेक गोजौसिनाव दं बिसिनि बिबौसो जों बिफाया दोनथ'बाव बिफानि जौसिनाव बिबौआवसो दं बेखौ मिथिखादों 15 बोसोर गभर्नमेन्ट सालायनाया मामुलि नामा 15 बोसोर सालायनायसो बिपिएफआ गभर्नमेन्टखौ बिसोरलाय दासो दिन्दिंहांनाय गभर्नमेन्ट सालायनायनि बेलायाव बिसोरखौलाय मा गोदोनाव सोरबा गाइखेर ओंखारबावगोन बिसोर बेबायदि मानसिफ्रा दिनै जोंखौ एदावनानै लाब गैया एदावनाङा हामा आइ आफा रायजो राजाफोरखौ अयनाय खालामनाङा दा जेखि जाया रायजोफोर दिनै ओंखायनो सारा बिटिसि ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा बिसोरनि कुकर्मखौ नुना रागा जोंबाय थगायनायखौ हिसाब खालामबाय गोरोन्थि मावनायखौ नुजोबबाय जेबो गैला जाला होननानै बुंबाय प्रमदजों जाथारमारला होनजोबबाय आरो बयबो बेखायनो बुंबाय मा चलो बिपिएफआवनो थांजोबसै गिर्जाब जेरैबो बिपिएफआवनो फैजोबबाय दा जेरैबो बिपिएफ एकदम माने गामि गंफा गामिया लांदां साफा इउपिपिएल साफा लांदां जाजोबखाबाय गामि गासिबो बिपिएफ जाजोबबाय दा बेवहायनो जोङो स्पष्ट जानो हाबाय प्रमद बर'नि सरकारखौ रायजोफ्रा बयबो गाज्रि मोनजोबबाय आरो बिपिएफखौनो सरकार सालायफिननांगौ होननानै बुंबाय दा हाग्रामा महिलारि नङाबा बिटिसिखौ सालायनो हाया बिपिएफ नङाबा जाया बेखायनो हाग्रामाखौसो सरकाराव लाबोफिननांसिगौ होननानै बिपिएफनि फारसे बयबो एकदम फालो दा एकदम एन्जर सिखानि लानजाय अरलायनानै फालोसै आरो नङा होमबा बेबायदि दा जयेन जालागासिनो दं ओंखायनो जोङो रायजो राजाफोरखौ खावलायबाय सरकारा खालमासिनो जों जाखासिगोनबा बेनि सिगां जोंहा नैबे दा एमपि इलेक्सन मे मासाव जे जागोन खाम्फा बरगयारिखौ जे जों होबाय बेखौ प्रथम देरहा होग्रोनांगोन बेनो गभर्नमेन्ट बानायनो हानायनि गिबि आगान आरो देरहासारनायनि फिरफिलाखौ गायजेननाय मिथिबायना जों जे सरकार बानायनो खालमासि देरहासार जानांगौ बे देरहासारनि फिरफिलाखौ गायजेननायनिनो गिबि जान्दा गायजेननाय जागोन एमपि इलेक्सनाव जों देरहायोबा आरो देरहा होनांगोन नङाबा मा जागोन लासिं बे हिरा सरनियाजों आरो सेख'ना लाजाबावगोन हिरा सरनिया लासिं रायजो सालायनाय बर' जाथिया बिराद दुगा नङा होमबा गावजों गावबा बिराद दुगा बे एफा गिदिर मोनब्रै जिल्लाखौ सालायनो हालायनाय बे जाथिया एमपि सिट मोनसेयाव देरहानो हाया लासिं जोंलायनो रायजो खुंग्रा जाथि रायजो खुंग्रा होननानै लानानै रायजोनि मालिक बे जाथिया बे हिरा सरनिया बायदि साधारन सासे मानसिजोंनो जों दिनै एमपि इलेक्सनाव जेनबाय थायो खननै जेनबाय लासिं लाजिनांगौना लाजिनाङा जाथि हिसाबै लाजिनांगौ आरो मानो जेनदों बे जाबाय ओरै इउपिपिएल ओरै बिपिएफ बे गावस्रानानै भटखौ बर' भटखौ रानखाय सिखाय खालामनायनि थाखाय जोंना बर' भटआ एसेल' जाबाय हारसाफ्रा मालाय ज' हिरा सरना होजोबबाय बेजों देरहाबाय ओइबारबो बिदि जागोन जों जुदि मोजाङै बुजिनो हाबा ओंखायनो आंथ' खावलायगोन इउपिपिएलनि मानसिफोरखौबो जोंना बे जयन्त बसुमतारिखौ जे होदों इउपिपिएलआ एकदम नाबालक सेंग्राथार बे जाहा बे दहाय लेक्सार होनानै थांनाय फंबाया बेयाव होनाया बेजों समानल' बेनिफ्राय एसे माने 3-4 बोसोरसो देरसिन जानो हागौ गोदो बङाइ माबानि चिरां जिल्ला आबसुनि आफादगिरिमोन
आं जेला एबसु आफादगिरि दंमोन बे चिरां जिल्ला आबसुनि आफादगिरिमोन सेंग्रा गोरलैसो दा एबसुआव लिडार जाबाय नालाय बेखौनो ओमफ्राय जाहा एबसुनि आनसलिकफ्रा जिल्ला कमिटिफ्रा लिडारफ्रा ज' जानानै एमएलए इलेक्सन गेलेहोदों असिमोनहाय दा एमएलए जानानै दङ बियो दा एमएलए आवनो दासो खफारलायाव सरायाव फरायजेननाय मानसि बियो नङा होमबा दासो सराया फरायजेननाय ओमफ्रायथ' ख फरायबावनांगौ दं गाराङावसो दंबाय थायोबा दाबो बे मानसिया एसेम्ब्लिनि एमएलएनि मावनांगौ माखासे नियम निथि आयेन कानुनखौ सोलोंनांगौ रोंबावनांगौ अनेक दङ 5 बोसोरावथ' हाया 5 बोसोराव सोलोंजोबनो हाया एसेल' थाल मोनहैयो मिथिबाय एसेल' थाल मोनो सिगांबा थाब थाल मोनो दा बेबायदि अबस्थायावसो थानाय मानसिखौ नोङो दा दिल्लीयाव एमपिआव फाथायहरना मा जानांगौ बियो गोदाव सोराव बेयावथ' बे एकदम खुगा फेबिकल होनानै थाहैनाय बादि जेबो जानाय नङा बे खाना बायदि जानानै ज'रा जिरायनानै थाहैनांगोन बियो आङो माने गान्धीजिनि बान्दर होननांगौ होमबा ना खुस देखा ना खुस सुना बिदि नङा होमबा गान्धीजिनि बान्दरा बेबायदि जानानै थाहैनांगोन बियो जेबो नुवाखै मेगनजों जेबो खोनायाखै होननानै मोसेबनानै थाहैनायनि बबा जानानै थाहैनाय बादै जेबो जानाय नङा बेबायदि बे सेंग्रानि दारैहाय बे साधारन सेंग्रा मानसि बियो दिल्लीयाव मा आगार मोनहैनो बिलाय किलु पालु गोरों गोरा बिद्दान महापन्डितफोरसो बे माने एमपिआव थायो जा सानसुमा दामना सोलियोमोन बिदियाव बे नामाल' गथ'आ मा खालामहैगोन भाई बे एमएलए जानानै दं एमएलए जानानै थाबाय थाथ'थों 3 बोसोर 2 बोसोर दंबावो दाबो मा थेखा गोग्लैबाय खोफालाय एमपि गेलेबायलाय दा बे देरहायोबाथ' देरहाबायसै खिन्थु देरहाया दा इउपिपिएलआ देरहाया दिनैनि दिनाव रायजो राजाफोरनि सापर्टआ बिपिएफजों बांसिन दङ बिपिएफजों बांसिन दङखाय बिपिएफआ जेरैखिजाया देरहागोन आरो बिपिएफआ देरहागोनखौ बुजिनानै बेखायनो इउपिपिएलआ गावसोर जेनखासिगोनबा इउपिपिएलनि जेसेबां भट दङ बेखौ दा बिपिएफनो होनांगौना होनाङा बिपिएफनो जोङो स' होनानै जोङो हिरा सर'नियाखौ फेजेननायनि खामानि मावनांगोन बर'फ्रा ज' जानांगोन भटखौ ज' होनांगोन ओंखायनो जेसेबां इउपिपिएलनि भटार रायजो राजाफोर दङ नोंथांमोनहा जाथिनि गन्थं मोखांखौ बासायनो मान सन्मानखौ बासायनो थाखाय हिरा सर'नियाखौ फेजेननांगौनि थाखाय हारिया एबारनि इलेक्सनाव खनसे ज' जानानै खाम्फा बरगयारिनो भटखौ होआबा जेबो राहा गैया एफोराफाफोरा खनसे नङाबा लाजिनांबावगोन आरोबाव खनसे लाजिनांबावगोन नङाबा बेखायनो आं खावलायबाय जेसेबां इउपिपिएलनि नेताफोर दं रायजो राजाफोर दं नोंथांमोननि केन्डिडेट दंब्लाबो बेखौ दलरै दोनथ' बिथाङा एमएलए जानानै दंखायो जेनबाबो जेबो लस गैया बेहा बिथाङा एमएलए हिसाबै 2 बोसोरा थाखाबावगोन देनांफोर बैसो जाबा नायजागोन दा नैबाव जातिनि खाथिराव खनसे जोङो ज' जानानै इउपिपिएलनि भटारफ्राबो फाल माने जोंनि बे खाम्फा बरगयारि बिथांनो भटखौ होनांगौ आं बेखौ खावलायगोन आरो जोंनि बहाय थानायफ्राथ' खुनु खोथा गैया गांसेबो एदिगे सेदिगे जानो नांखाया नङा होमबा हारिनि थांनाय थैनायनि बाथ्रा बिटिसिखौ बासायनायनि बाथ्रा फैबाय बिटिसिआ दिनै दिसपुरनिफ्राय गाग्लोबनानै हारसा मानसिफोरजों सालायफैजानाय जाबाय कन्ट्राक्ट थिखा गासैबो दिनै बिटिसिनि बायह्रानिफ्राय फैनानैसो बिथांमोनहा मावफैगासिनो दङ जोंनि बिटिसिनि बर' सेंग्रा सिख्ला बेकारफ्रा जायफ्रा फिसा फिसौ गिदिर जेसेबांखि कन्ट्राक्ट थिखा ओंखारामोन स्किम ओंखारामोन बिटिसिआव जोंनि मानसिफ्रानोथ' मावनो मोनोमोन दा बेखौ मोनला गासैबो नलबारि बरपेटा गुवाहाटी डिब्रुगड़ शिबसागर हौ बङाइगावनि बे हारसा थिखादारफ्रासो फैनानै दा मावगासिनो दं जोंनि बिटिसिनि बर' फिसाफोर सेंग्रा सिख्लाफोर जानांगौ ओंखामखौ जोंनि थोरसिनि ओंखामखौ दिनै बिसोरो सेनानै जाजोब्बाय जोंनि उदैया दिनै रसा नांनो गोनां जाबाय जोंनि सिपिआव फैसा गैया रायजोफोरनि न'खराव फैसा गैया गोदो खामानि दामानि माव मोननायाव रायजो राजाफोरनि बिदा फंबाय जोंनि फिसा फिसौनि आखायाव फैसा फैदोंमोन बयनिबो न'खरा मोजां सोलिदोंमोन हाथाय बाजार सोलिदोंमोन बेसा खिना सोलिदोंमोन दा जोंना सेंग्रा सिख्लाफ्रा खामानिखौनो माव मोनलाबा जोंनि बिदा फंबायफ्रा कन्ट्राक्ट थिखा स्किमखौनो मोनला हारसाफ्रा गासिबो बायह्रानिफ्राय फैनानै लाजोब्बायबा जोंनि सेंग्राफ्रा माखौ मावनो मोननानै माहा फैसा फैबावनो न'खरा बोरै थांनानै थाबावगोन दा बे मानो जानो मोनदों एकमात्र बे बायह्रानि बे बिजेपिजों दिनैहाय एलायन्स खालामनानैनो बिजेपिनि लिडारफोरनि दारै मन्थ्रिफोरनि दारै डिसफोरनि दारैहाय बै दिनै थिखादारफ्रा फैजोबनानै बिटिसिआव साग्लोबफैजोबनानै जोंखौ दिनै मनग्लाब फैजोब्बाय गोदो जेरै हारसाफ्रा जोंखौ मनग्लाबदोंमोन गादबदों सोबख'दोंमोन बेनो जाफिनबाय दा बर'नि सरकार नामावसो खिन्थु क्षमताया बर'नि आखायाव गैला डिसफोरनि हारसा मानसिफ्रासो दिनै बिटिसिखौ सालायबाय जोंनि थैजों जोनोम होनाय बिटिसिआव दिनै जोङो मोखां सायर' जानांबाय बेनि थाखाय दिनै बेसेबां जोङो दुखु मोनदों बिखा गावदों
जों मालायनि आखायाव बोरै बिटिसिखौ हगारबावनो हानो बेसे गोबाव जों नायनानै सहायबावनो बोरैहाय जोङो थांनानै थाबावगोन दिनै जोङो बिराद खास्रि बिस्रि मोनखांदों गिनाय फैदों बेखायनो जों दा एकमात्र जोङो बिटिसि बासायनायनि नामाव राजनितिखौ खालामनांगौ बिटिसि बासायनांगौबा बिटिसि जोनोम होग्रा सक्तिकारि हाग्रामा महिलारि आरो जोंनि दैदेननायाव जे बिपिएफ हान्जा दं बेनि दारैल' सम्भब दस्रानि दारै नङा ओंखायनो दा नैबे एमपि इलेक्सनाव जोङो बिपिएफ जों बयबो थानानै बिटिसि आरो हारि बासायनायनि नैबे राजनितिखौ खालामनांगौ खाम्फा बरगयारिखौ बिनि थाखायनो भट होनांगौ बेखौ देरहाहोनो हायोबानो धाक्का जों होनो हाबाय जों खनसे आरोबाव जुजिनो गोनां जाफिनबाय दा हारसाफोरनि दिसपुरनिफ्राय गादबनाय नासयनाय सबखनाय जोंनि अधिकारखौ सेख'नायनिफ्राय मुक्त मोननो थाखाय रायजो मोनखांनायनि उनावबो जों खनसे आरोबाव मोगा मोगि जुजिनो गोनां जाफिननाय अबस्था दा फैगासिनो दं दा बेखौ जागायजेननायखौ नुनानै दानो जुदि जोङो गसंख्रांनो रोङाबा जोङो जोंनि बोलोखौ फोराननो रोङाब्ला जों गैला खिन्थु जों एकदम बुलडोजार होनानै सेप्ता जानाय बायदि जासिगोन जाथिया बेसेबां दुखु गोनां जागोन बे दा बेखायनो जों बिसिसिम हगार हरनो हाया जोंनि जाथिखौ जोंनि हारिखौ जों बिदि खालामहोजानो हाया होबथानांगोन आरो बेखायनो जों दा गसंख्रांदों आरो बेवहाय रायजोफ्रा जोंजों थाफायाबा जोंबो जेबो हानाय नङा रायजोफ्रा नोंथांमोनहा बयबो थाफानांगोन आं बेखौनो हास्थायनानै नोंखायनो दिनै बेयाव खावलायबाय आरो बयबो निस्सय गोसो गोथारै गोरबोआव नोंथांमोनहा सोनानै लासिगोन बिपिएफनि नांगोल छबियाव एमपिआव भट होनानै देरहाहोनानै जोङो जायखिजाया बिटिसिखौ जोंनि आखायाव लाबोफिननायनि बे दावहायाव साफा साफा दावहारु हिसाबै दिनैनिफ्राय बारसोमफिनसिगोन आं बेखिनिखौ आसा खालामनानै बयनिसिमबो खुलुमनाय आरो साबायखर जासिहरनानै आंनि बुंनायखौ एसेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों